सोर नों रजे सोर नों जोहोलाव आंनि आन्दो आन्दो थाखोमा थाखोमा लाजिस्लु मिनिस्लु मा नायफैयो नों रिथि रिथा जोंनाय सांग्रेमानि सोरांजों सिनायहां मोनो आं नोंखौ बे खोमसि दरसि गासैबो उन्दुस्रिनाय हरनि गेजेराव फंसेथ' राव होलां मा सानदों आरो मा नागिरदों मोजाङैथ' खोन्थालां मानो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों नोज्लिद माज्लिद साया माया थाखोमा थाखोमा थांलाय फैलाय खालामबाय थासै नों थाथ'दो दसे जिरायथ'दो जोहोलाव आरो दा खस्थ' खालामसै आरो दा मेंग्लिहोसै मानोना नों जाय सिमांखौ लानानै दिनै गिनाय बानाय गैयालासे जुजिगासिनो दं नाथाय बे नोंनि सिमाङा सिमाङैनो थागोन जोहोलाव गोजोन्थों।